खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि थाखाय गोदान मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। दिनैनि गाहाय रादाबाव दङ BTR सोरखारा मोनसे फोसावनानै होदों। BTR सेक्रेटारिएटआवहाय मोनसे नटिस होनाय जाबाय। गोसोबायदि ड्रेस गाननानै अफिसफोराव एबा मावखुलिफोराव फैनो मोननाय नंला, टि-शार्ट एबा जिन्स गाननानै फैनो मोननाय नंला होननानै BTC सेक्रेटारिएटआव फोसावनानै होनाय जादों। ट्रेडिशनेल ड्रेस एबा नर्मेल ड्रेस एबा प्लेन ड्रेसफोरखौसो गाननानै अफिसफोरनि मावखुलियाव फैनो मोनसिगोन, नङाब्ला बिनि सायावहाय एक्सन लानाय जागोन होननानै BTR सरकारा मोनसे नटिस फोसावनानै होनाय जाबाय। माखासे इउटुबार आरो माखासे फेसबुक पेजनि सायावहाय केस होनाय जाबाय। बे खौरांखौ बर' आइजोनि लिरगिरि गांसे खौरां बिबुंनि गेजेरजों फोसावनानै होदों। एनिथिं MG इउटुबार मेन हिसाबै बेखौ होनाय जादों। जावलियासो आं फेसबुक पेज आरो मैथाजों ना गोरान फेसबुक पेज, बे मोनथाम इउटुबार एबा फेसबुकनि सायावहाय होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारि, साहित्य सभानि बान्था मोनगिरि इन्दिरा बर' आरो बर' आइजोनि लिरगिरि बिथांमोननि सावगारिखौ लानानै मानहानि खालामनायनि थाखाय बिसोरखौहाय 2001 नि सायावहाय केस होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जायो। बिसोरो गोबांथार नंखाय बाथ्रा लानानै एनिथिं MG, मैथाजों ना गोरान, जावलियासो आं, बिसोरो बेबायदि जानला मोनला सोंखारिनाय सायावहाय मानहानिनि थाखाय बिसोरखौ 2001 नि बाथ्राखौ लानानै बिथांमोनखौ केस होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जायो। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनिस पेगुआ नंखाय डिग्री लानानै फोरोंगिरिफोरखौहाय साख्रि मावनायनि नटिस एबा वार्निं हरनाय जादों। गासै 70 फोरोंगिरिफोरा नंखाय सार्टिफिकेट लानानै साख्रि मावदों होननानै सन्देहआव गोग्लैनाय जादों। गासै आसामनि 40 कलेजनि 70 फोरोंगिरिफ्रानो नंखाय डिग्री लानानै साख्रि मावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जायफ्रा सन्देहजनकआव गोग्लैबाय बिसोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे स्क्रिनार कमिटि दानानै होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसिनि मुंखौहाय फारियै बरपेटा माधव SS कलेजनि मैनाल हक कमल उद्दिन आहमेद, बाक्सा सालबारि कलेजनि जगत चन्द्र बसुमतारी, सिमनसापुरि कलेजनि सचिन दले, जीवन बरगहाइन, कबिर बाहादुर छेत्री, देबजित दास गुप्ता, अनन्त दले, बिपुल सुतिया, उदालगुरि कलेजनि बिन' दैमारि आरो गोबां गासै 70 फोरोंगिरिफोरखौहाय नटिस हरनाय जाबाय आरो बिसोरो दा गावसिनि सार्टिफिकेटखौ लानानै स्क्रिनिं कमिटियावहाय कनसाल्ट खालामहैनो एबा रोखा खालामनानै लाहैनो थाखाय आसाम सरकारनि इडुकेसन मिनिस्टार डक्टर रनिस पेगु बिथाङा बयखौबो खावलायहरदों। जोंनि भारत हादरनि लेङाइ हादोरगिरि केन्डिडेटनि मुंखौहाय फोसावनानै होनाय जाबाय। बिसायख'थिया 6 आगस्टआवनो जागोन। NCBनि गाहाय शरद पावारा बेखौ फोसावनानै होनाय जादों। दिल्लीयाव बेरेखा दोलोनि मोनसे मेल खुंनायनि उनावनो कंग्रेसनि दैदेनगिरि बारग' सेन्ट्रेलनि बारग' मन्त्रि मालगाट आलबा बिथांखौ सायख'नानै होनाय जाबाय। बे इलेक्शना 6 आगस्टआवनो जागोन आरो 6 आगस्टआवनो रिजाल्ट मोननाय जागोन होननानै जोङो रोखायै मिथिनो मोननाय जायो। पान्जाब पुलिसा मोनसे गोनांथि फोसावनानै होनाय जादों। सोरबाफोर जुमाय एबा जौ लोंनानै हमजायोब्ला बेखौहाय जुरिमानाजों लोगोसे थैबो दान होनो नांगोन होननानै फोसावनानै होनाय जादों। जुदि थै दान होनो हायाब्ला खाथिनि फरायसालि एबा सावस्रि बिफानावहाय खामानि मावनानै होनांगोन होननानै मिथिनो मोननाय जायो। खेबसेयाव हमजायोब्ला 5,000 जुरिमाना आरो 3 दान गारि सालायनो मोननाय नङा होननानै फोसावदों आरो जावले जावले हमजायोब्ला जुरिमानाजों लोगोसे बेनि गासै लाइसेन्सफोरखौहाय अरायथानि थाखाय सालायनो मोननाय नङा होननानै फोसावनानै होनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।